हेल' गाइस, नोंथांमोनखौ बड'लेण्ड हेन्डिक्राफ्ट चेनेलाव आरो खेबसेबाव बरायबावबाय। दिनै जोङो पेपारनि बिबार बानायनाय सोलोंगोन। स' बेखौ बानायनो थाखाय जोंनो नांगौ पेपार, खेमसि, स्केल, ग्लिटार पेन, पेन्सिल ओमफ्राय ग्लु। स' दानिया स्टार्ट खालामदिनि। बेखौ बानायनो थाखाय जोङो पेपारखौहाय 8 सेन्टिमिटार खरि लादों स्कुवेर साइजआव। स' बेखौ फार्स्टआव जोङो स्केलजों दाग होनानै लाग्रोनोसै 8 सेन्टिमिटार खरि। नोंसोरो जुदि बिबारखौ गिदिर नांगौबा 9 सेन्टिमिटार बा 10 सेन्टिमिटार लानो हागोन मेक्सिमाम। स' 8 सेन्टिमिटार लादों आङो। बेबायदिनो दाग होनानै जोङो बेखौ पेन्सिलजों सिन बोनानै लानोसै, जाहाथे हानायाव खेंख्रा थाङा। स' दानिया जोङो बेखौहाय सिन बोनायखौ हानानै लानोसै बेबायदि। बेखौ जोङो बेबायदि गासै फाइभथा हाबानो जागोन। दानिया बेखौहाय ट्रायेंगोलाव थननोसै। बेखौ खनसे थनबाय आरो खनसे थनबावगोन गेजेरजोंहाय, आरोबाव खनसे थनबावगोन गेजेरजोंनो। स' टटेल जोङो बेबायदि ट्रायेंगोलखौ मोनथाम थनदों। ओमफ्राय दानिया बेखौहाय खना लानानै जोङो बिबारनि शेप आखिनोसै पेन्सिलजों। स' बे आखिनायखिनिखौ जोङो हानानै लानोसै। दानिया नोंथांमोना जुदि सोरबा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव लोगोफोर। साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो थुनो दाबाव लोगोफोर, जाहाथे आं जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंसिनाव नटिफिकेसन थांनाय बायदि। स' दानिया जोङो, नोंथांमोना नुबाय, जोङो बिबारखौ खावनै खालामबाय। ओमफ्राय खावनै खालामनानै बेखौ एसे एसे हास्लिं हाख'बाय। ओमफ्राय बेखौहाय जोङो, पेपारा प्लेन नालाय, ओंखायनो बेखौहाय आङो ग्लिटार पेनजों बेखौहाय एसे शेड होदों। ओमफ्राय मोनसे दोनदों आरो मोनथाम मोनब्रै नालाय बिबारनि पेटेला, थ' बेखौ जोङो मोनथाम मोनथाम पेटेलखौ कालार होनानै मोनसेखौ दोनगोन बेबायदि। दानिया जोङो पेन्सिलजों एसे कार्ल खालामनोसै बेखौहाय बेबायदि। ओमफ्राय दानिया जेथ' बाखि खालि ब्लेंक दोनदोंमोन, बेखौहाय ग्लु होनोसै। दानिया बे ग्लुआवहाय बेखौ सिथाबनोसै बेबायदि। स' बेबायदि खालामनानै जोङो पेन्सिलजों आरोबाव एसे काल खालामनानै बेबायदि जोङो टटेल 10था लागोन। 10थानि थाखाय लेन्थ 20 बाय 10 बेखौ एक्सट्रा पेपारखौ लादों। ओमफ्राय बेखौहाय जोङो रल खालामलांनोसै। स' बेखौ रल खालामलांनानै जोङो मोनसे स्टिक महर होगोन बेखौ बेबायदि थनखोलांनानै। ओमफ्राय लास्टआव जोङो बेखौ ग्लुजों सिथाबगोन बेबायदि। बेखौ सिथाबखांनानै नुबाय लोगोफोर, बेयो मोनसे देन्था बायदि जाबायानो। दाना बिजौखौ एसे हास'नानै लानोसै। ओमफ्राय बे गुदुङावहाय एसे आथा ग्लुखौ जोङो सोनानै बिबारखौ मोनसे सिथाबनोसै बेयावहाय। बेखौ एसे नारसोनानै दसे लाहाब, नङाबा गगोन ओंखायनो। ओमफ्राय बेखौहाय बेबायदिनो फारि फारि मोनफा मोनफा जोङो आथा होयै होयै सिथाबलांनोसै बिबारखौहाय देन्थायाव। उल्थांलाय फाल्थांलाय होलांदो, एसे गोजौ आगा फिसा होबानो जाबाय, जाहाथे मोनसे जायगायावनो जमा थायै बायदि। बेबायदि जोङो फारफ्रोमथिंबो मोनफा मोनफा जोङो बिबारखौ सिथाबलांनोसै। स' नोंथांमोना, आं बेयाव वाइट पेपार लादों, ओमफ्राय नोंथांमोना गोसोब्ला कालार पेपार मोनो ए4 साइजनि, बेखौबो लानो हागोन। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो। जुदि नोंसोरो कमेन्ट खालामोबा गोसोआव मोनसे इन्सपिरेसन फैयो लोगोफोर। बेखायनो अन्नानै माबायदि मोनदों आंनि भिडिअफोरखौ, बेफोरखौ नोंसोरो खोन्थाहरनो हागोन कमेन्ट खालामनानै। स' बेबायदिनो नोंथांमोनहा गोदान गोदान भिडिअ नुबाय थागोन। स' thank you for watching लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोननोसै बिदिब्ला। बाय।